गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो नैबे फुंबिलि समाव बे फुंबिलि मुगायाव ख्रिस्ट सिबियारि नोंथांमोन साफ्रोमखौबो बे बोसोनखौ खोनासंबाय थानायनि थाखाय जेब्लायबो हानाय बादि बाहागो लानायनि थाखाय गाव गावनि बेस्थताफोरखौ दोनथ'नानैब्लाबो दि इसोरनि बोसोनखौ गोसो होनायनि थाखाय आफा इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आरो साफ्रोमखौबो गोजोन फुंबिलि आरो साफ्रोमखौबो आंनिफ्राय जय मासि आरो दाखालि देवबारखालि जाहैबाय माखासे बेफोरबादि एग्जाम जानायनि थाखाय नेट दानदोंमोन बिनिखायनो आङो बोसोनखौहाय आपल'ड खालामनो हायाखै आसा खालामो नोंथांमोन साफ्रोमबो मिथिखादों होननानै आरो बे आफा इसोरनि अननायाव नोंथांमोन साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै आं आसा मिजिंथियो अनजाग्राफोर बेबायदिब्ला दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे थाङि आसा खालामो साफ्रोमबो गोसो होनानै खोनासंगोन आरो गोसोआव लागोन होननानै आरो बेनो दिनै खोनासंनायजोंल' जेबो लाब गैया जेबो जाया खोनासंनायजोंल' एबा आंबो दिनै बुंनायजोंल' जेबो लाब गैया खोनासंनायजों लोगोसे बुंनायजों लोगोसे बेयावसो फिथाइ थायो जेब्ला जोङो गोसोआव लानानै बेखौ मानिनानै थाबायो बिनि बोसोनखौ जेब्ला जोङो फालियो बेयावसो बोर दङ बोरा बेयावसो फैयो बेयावसो आशीर्बाद मोनो आरो बेयावसो गोजोननाय दङ खोनासंनानै जुदि मानियाब्ला बुंनानै जुदि फालियाब्ला जेबो लाब गैया जेबो बोर गैया जेबो गोजोननाय गैया ओरैनो खोनासंबाय थांबाय जोबबाय बेबायदिल' जागोन बिनिखायनो जोङो गोसो होनानै खोनासंनि आरो बे गोसोनि सिलदाव बे इसोरनि बोसोनखौ लिरनानै लानि फै जोङो सिगाङावनो मोनसे बाइबेल फरायनायनि बयबो मिथिखानाय भार्स आरो बे कमन बाइबेल फटजोंनो आङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनायजों लोगोसे थुलुंगा होनो सानदों बे बाइबेल भार्सनि सायाव बे बाइबेल फटनि सायाव आङो थांनाय माखासे दिनफोराव आङो बोसोन लाबोखांबाय नाथाय अब्लाबो जेब्लानोखि आङो हारसिं दंमोन जेब्लानोखि आङो मा बुंगोन जाबाय थादोंमोन बे बाइबेल फटआ हठाथनो आंनियावहाय गोसोआव फैदों आरो मोनसे गोदान बाथ्राखौ आंनो फोरोंदों बिनिखायनो आङो जेखौ मोनदांदों जेखौ बुजिदों आरोबाव गोदानै आङो बेखौनो आङो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो सानदों हुदा बिजाबनि लिरनाय 6 अध्याय 6, 7 आरो 8 पदआव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन बेयाव बुंदों जाहैबाय दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव लामायाव जिरायनायाव उन्दुनायाव सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो गोसोखांफ्लायनाय बादि बेफोरखौ गावनि आखान्थिफ्राव खानानै लादो आरो खाफालफोराव गानदो दिनै जोङो फुङाव सिखारनायजों लोगोसे जोङो मा खालामो दिनै नंगौ नोंथांमोना बुंनो हागौ दि सिखारनायजों लोगोसे बिदिनो खायफा ब्रास खालामो मोखां सुयो बेबायदिनो साहा लोङो जाग्रा मुवाफोर जायो बेबायदिनो खायफा सोरांनायजों लोगोसे सिखारनायजों लोगोसे निउस पेपार फरायो एबा निउस नायो एबा साहा लोंनायजों लोगोसे निउस फरायो एबा निउस नायो एबा अबेबा दखानफोराव थांनानै जिरायहैयो बेफोरबादिनो संसारनि बाथ्राफोरखौ एबा संसाराव जानाय जाथायफोरखौ नायो खबरफोर लायो मा जादों मा जायाखै नंगौ जोङो निउसफोरबो नायनांगौ आं नायनाङा होननानै बेखौ बुङा जोङो मा जादों मा जायाखै बेफोरखौ जोङो खबर लानांगौ एबा खोनासंनांगौ आंबो नायो निउसखौ नाया नङा दाखालि बावै बेबायदिनो जेब्लानोखि मोनसे निउस नायदोंमोन बेयाव जाहैबाय मुम्बाइआवहाय स्टेशनावहाय सासे हौवा आरो हिन्जाव बेबायदिनो बिसोरो ट्रेन नेबाय थादोंमोन स्टेशनावहाय जिरायनानै आरो बेबायदिनो हिन्जावा स्टेशननि जिरायग्रायाव जिरायनानै बिदिनो उन्दुलांदोंमोन आरो जेब्लानोखि उन्दुलाङो बेबायदिनो हठाथनो हौवाया मा खालामबाय आखायाव हमनानै बोस्लिंनानै लाबोनानै मुब्रु मुसिनो ट्रेन लामायाव ज्राव गाहरबाय ट्रेनाबो फैगासिनो दंमोन आरो बेयावनो हुख्रेमलांदों गोबां आसरित जादों बेखौ नायनानै जियानोखि सीसी केमेरायावहाय बियो सेभ जादों आरो बे मानसिखौ जाहैबाय पुलिसफोरा हमनो मोनदों दिनै जेब्ला संसारनि जाथायखौ नायगोन एबा संसारनि बागै जेब्लानोखि खोनासंगोन बेफोर निउसफोरखौ नायगोन बेयाव दिनै मोनसेबो गुड निउस गैया बेयाव गासिबो बेड निउस बेयाव गासिबो गिथावथाव खबर सोमोनांथाव खबर बेफोरबायदिल'
नायनानै बेयाव जेबो गोजोननाय गैया, जेबो बेयाव रंजानाय गैया, जेबो बेयाव सान्थि गैया। नायनानै खायफा अबेखौबा नायनानै गिगोन, अबेखौबा नायनानै सोमोनांगोन, अबेखौबा नायनानै आसुरित जागोन, अबेखौबा नायनानै गिख्रंनानै थागोन, बेबायदिसो। नाथाय बेल' मोनसे गुड निउज, जियानोखि दिनै जों साफ्रोमबो मिथिगौ बाइबेल। बेयावल' दिनै जोङो गुड निउजखौ मोननो हायो, मोजां खबरखौ बेयावल' जोङो मोननो हायो। सान्थिब्लाबो, गोजोननायब्लाबो, रंजानायब्लाबो बे इसोरनियावल' दङ। आरो बिनिखायनो बोसोनाव बुंदों, दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो। आरो बिनि गाहायाव जेब्ला नायो बेयाव बुंदों जाहैबाय, बे आयेनफोरखौ नोंसोरनि बिसाफोरनो फोरोंदो। आरो आं बेजों लोगोसे बेखौबो बुंनो नागिरदों, बे इसोरनि बोसोना, बे इसोरनि आयेना दिनै जाहैबाय खालि बे गथ'फोरनि थाखायल' नङा, नाथाय बेयाव सोलोंनांगौआ जाहैबाय दिनै जों गिदिरफोराबो, जायफोरानोखि बिमा बिफा। नंगौ दिनै बे बोसोनाव बेखौ बुंदों दि बे आयेनखौ नोङो गावनि बिसाफोरनो फोरोंदो होननानै। नाथाय फोरोंनायनि सिगां मा जानांगोन? नोंबो रोंग्रोनांगोन, नोंबो मिथिग्रोनांगोन, नोंबो बुजिग्रोनांगोन। सासे बिमा जानायलाय, सासे बिफा जानायलाय माखौ फोरोंनांगौ, माखौ थोननांगौ, माखौ बुंनांगौ, बेबो नोंनि मोनसे रेसपन्सिबिलिटि, मोनसे दायित्व। गोबां समाव गोबांबार जोंनि गोबां ख्रिस्टियान बिमा बिफाफोरा बेखौ गोरोन्थि खालामो, बेखौ भुल मावो। जि समाव, जि देरफुनाय अबस्थायाव एबा जि गथ' अबस्थायाव बेखौ इसोरनि बोसोनजों फेदेरनांगौमोन, फोरोंबोनांगौमोन, बेबायदि समाव बुङा, बेबायदि समाव जेरैबादि शिक्षा एबा जेरैबादि दैदेननांगौमोन बेबायदि दैदेना, बेबायदि सोलोंथाइखौ होआ। नाथाय गोरोन्थिया बेयावनो जायो। जेब्ला देरो अब्लासो इसोरनि बोसोनजों फेदेरनो नागिरो। जेब्ला देरो, जेब्ला अख्रा जायो, जेब्ला बिमा बिफानि खोथा लाया, बे समावसो बुंबाय बायो इसोरनि बाथ्राखौ, बाइबेलनि बाथ्राखौ। बे समावसो थिनबाय बायो बाइबेल फरायनो, आर'ज खालामनो, गिर्जा थांनो। माबे मानिगोन नामा? जि समखौनोखि नोङो गारनानै फैबाय, जेरावनोखि नोङो बुंनांगौमोन, जि अबस्थायाव थानायावनोखि बेखौ सर' खालामबोनांगौमोन बाइबेल फरायनायनि, जेरावनोखि बेखौ सर' खालामबोनांगौमोन आर'ज खालामनायनि, गिर्जा थांनायनि, बे समाव नोङो जेबोखौनो नोङो बुङासै, जेबोखौनो नोङो फोरोङासै। इसोरनि बोसोननि गोनांथिया मा? जेब्ला बियो गाज्रि जायो, जेब्ला बियो अख्रा जायो, जेब्ला बियो लोंग्लुं फेग्लुंजों जिउ खुङो, अब्लासो बेनो इसोरनि बोसोन नांगौ ने? मोजां थानाय अबस्थायाव नाङामोन नामा? फोरोंनाङामोन ने बेखौ? जेब्ला फिसालाया, जेब्ला गथ'आ गाज्रि जानो हमबाय, अब्लासो बोसोन फरायनो थिनबाय, आर'ज खालामनो थिनबाय, गिर्जा थांनो थिनबाय। मानिगोन ने बे? अब्ला बे गाज्रि जायोब्लासो बेनो गिर्जा नांगौ नामा? बे लोंग्लुं फेग्लुं, बे गाज्रि अबस्थाजों थांगासिनो, अब्लासो बेनो बाइबेल नांगौ, अब्लासो बेयो आर'ज खालामनांगौ नामा? बेबायदिजों जागोन ने मोजां? बेबायदिजों थांगोन ने गिर्जायाव, फरायगोन ने बाइबेल, खालामगोन ने आर'ज? मानिगोन नामा नोंनि बाथ्रा खोथा? अनजाग्रा ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, सोलोंनांगौ समाव जेखौ सोलोंथाइ होआ बेनो गाज्रिया। सोलोंनांगौ समाव जेखौ फोरोङा, जेखौ थिना, बेनो भुला। बेयावनो गोरोन्थि जायो। आरो जायनि जाहोनाव दिनै गोबां बिमा बिफाफोरा दिनै गाबनो गोनां जायो। भुला गथ'फोरनिल' नङा, भुला दिनै नोंसोरबादि बिमा बिफानिबो। जि समावनोखि नोङो सोलोंथाइखौ होनांगौमोन, बे समाव नोङो होआखसै। गाज्रि जानाय समावसो नों बुंबाय बाइबेल फराय, आर'ज खालाम, गिर्जा थां। एथ' सहसै बे गाज्रिनिफ्राय गोजानाव फैया। जेब्ला सासे मानसिया फानजारियाव नाङो, बेखौ गहोनो थाखाय एबा बे गबोनो थाखाय जोबोद गोब्राब। जेब्ला नोंनि फिसालाया, नोंनि फिसाजोआ सैताननि फानजारियाव गब्र'बाय, सैताननि फानजारियाव नांबाय, सख'नो थाखाय गोब्राब। सोरांनायजों लोगोसे दिनै गोबां गिदिर मानसिफोरा एबा गोबां बिमा बिफाफोरा दिनै निउस पेपार फरायो, निउस नायो, संसारनि जाथायखौ नायो। नाथाय बेसेबां दिनै बे इसोरनि बोसोनखौ फरायनानै, बे इसोरनि बोसोनखौ नायनानै एबा इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनानै दिनै गाव सोलोंदों, दिनै गाव गावखौ लुखांदों सासे बिमा बिफा जानायलाय। आरो बिनि गेजेरजों माबायदि नोङो गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ होदों? मानोना नोंबोथ' सोलोंग्रोनांगोन, नोंबोथ' मिथिग्रोनांगोन। नाथाय नोंनो जुदि इसोरनि बोसोनखौ नायाब्ला, बाइबेलखौ फरायाब्ला, इसोरनि बोसोनखौ नोंनो खोनासङाब्ला, माबायदि सोलोंथाइ नों होगोन?
माबादि दिनै नोङो फोरोंनो नागिरखो अब्ला जेब्ला समयसा सफैबाय जेब्ला नखराव दावराव दावसि जानो हमबाय जेब्ला फिसाला फिसाजोआ गथ' गथाया गाज्रि जानो हमबाय अब्लासो गिर्जा नागिरबाय अब्लासो बोसोन नागिरबाय अब्लासो हान्थु खरायबायनानै गाबनानै आरज खालामबाय फास्टिं थाबाय बायबाय नोंनि मेगननि मोदैजों नोङो गावनि गथ' गथायखौ फिसाला फिसाजोखौ मोजां खालामनो हाया जेब्लागौमानि बे आरजआ बे गाबनाया बे फोथायनाया नोंनियावनो खामानि जाग्रोआ सोलायनांगौबा मा लांखावनो सोलायसिगौमोन नोंनि फिसालाया नोंनि फिसाजोआ नोंनि गाबनायखौ नुनानै नोंनि दुखुखौ नुनानै नोंनि खस्थ'खौ नोंनि सैनांनायखौ नुनानै बिनिखायनो अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारिफोर अनजाग्रा ख्रिस्टियान बिमा बिफाफोर बोसोन बिजाबाव बे बाथ्राखौ जोबोद मोजाङै बुंदों बोसोन बिजाबनि लिरनाय 19 अध्याय 18 पद सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो नोङो फोरोङाब्ला गावखौ नस्थ खालामनानै लानाय जागोन दा मा बुंबावगोन नोङो नोंनि फिसालाया गाज्रि जानायनि थाखाय नोंनि फिसाजोआ गाज्रि जानायनि थाखाय सोरखौ नों दोषी खालामनो सोरखौ नों दायनिगिरि खालामनो नों गावनि गथ' गथायफोरखौ दायनिगिरि खालामनो ना बे इसोरखौ दायनिगिरि खालामनो नों गावनि फिसाला फिसाजोखौ दायनिगिरि होनो आसि थुनो ना दिनै नों गावखौ आसि थुनो गोरोन्थिया दा सोरनि मानोना इसोरा सिगाङावनो बुंखादों सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो नोङो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो अब्ला दिनै बिसोरनि सोलोंफुनाय समाव जि समावनोखि बिसोरो सोलोंगासिनो दंमोन बे समाव नों माबादि सोलोंथाइखौ होखो माबादि फोरोंथाइ माबादि एडुकेशनखौ नों होखो माबादि नोङो गावनि फिसालाखौ गावनि फिसाजोखौ एबा गावनि गथ'खौ नोङो फेदेरबोखो जायनि जाहोनाव दिनै नोङो धिक्कार नांनो गोनां जालायदों जायनि जाहोनाव दिनै नोङो हांमा सुरनो गोनां जालायदों 13 बोसोरसिमा जाहैबाय नोंनि फिसालाया फिसाजोआ एबा नोंनि गथ'आ नोंनि बुंनायखौ खोनासंनानै नोंनि थोननायखौ मानिनानै बिसोरो थाबायो जिउ खुङो सलियो नाथाय बिनि उनाव 13 बोसोरनिफ्राय लानानै 16-17 बोसोरसिमा जाहैबाय बियो नोंनि आखलखौ नायनानैसो सोलोङो बियो नों माबायदि बुङो नों माबायदि थाबायो नों माबायदि मावो बेखौ नायनानैसो बियो सोलोङो नोंनि एडभाइसखौ नोंनि बाथ्रा बुंनायखौ नोंनि थोननायखौ मानिनानै मावनानै नङा नाथाय नोङो सासे बिमा जानायलाय बिफा जानायलाय माबायदि एग्जाम्पल माबायदि नोङो मावो माबायदि नोङो जिउ खुङो नोंनि आखल आखुनिफ्रायसो सोलोङो आरो जायनि जाहोनाव खायफा फिसालाया फिसाजोआ बेबायदि बुङोनो नोंनो गिर्जायाव थाङाब्ला आं मानो गिर्जायाव थाङो खायफा फिसाजोआ बिफाखौ एबा बिमाखौ बुङोनो नोंनो आरज खालामाबा आं मानो खालामनो नोंनो बाइबेल फराया आंखौ मानो बाइबेल फरायनो थिनदों नों गावनि गिर्जायाव थाङा आंखौ मानो थांनो थिनदों नोंनो थांग्रो गोरोन्थिया दा सोरनि भुला दा सोरनि जाखो अब्ला सिगां जाग्रोनांगौआ सोरमोन बिमा बिफाया ना गथ' गथाया जेब्ला नखरा बायनो हमो अब्लासो इसोरखौ नागिरो जेब्ला नखरा बायफ्रुलाङो अब्लासो आरज खालामबायो अब्लासो गिर्जा नागिरबायो अब्लासो पास्टर नागिरबायो अब्लासो आरज खालामनो मानसि लिंहरबायो नाथाय जेब्ला मोजांमोन बे समाव नों मा खालामदोंमोन आरज खालामदोंमोन नागिरदोंमोन गिर्जा नागिरदोंमोन बाइबेल नागिरदोंमोन पास्टर दिनै इसोरनि बोसोनखौलाय सोर साबैसेयाथो खोनासङो इसोरनि बोसोनखौलाय दिनै सोर साबैसेयाथो फरायो सोर साबैसेयाथो दिनै आरज खालामो सोर साबैसेयाथो दिनै गिर्जाफोराव थांबाय बायो जोबोद खम बुंनो थाङोब्ला 100 भागाव खालि 30 भागल' 100%आव खालि 30%ल' 20% होनोब्लाबो गोरोन्थि जाबावनाय नङा नाथाय जेब्ला लकडाउनमोन जेब्ला दिनै न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारनो हायाखैमोन मावनो दांनो हायाखैमोन जेब्लानोखि बेफोरबादि जाथाया दिनै सफैदोंमोन जेब्लानोखि बेफोरबादि गिख्रंथावा फैदोंमोन बेरामा फैदोंमोन भाइरासआ फैदोंमोन गोबां मानसिया गिर्जायाव थाङोमोन मिथिगौना गोबां मानसिया बाइबेल फरायोमोन गोबां मानसिया इउटिउबाव इसोरनि बोसोनखौ नागिरोमोन सार्च खालामनानै गोबां मानसिया खोनासङोमोन जिरायनायनि सिखारनायनि उन्दुनायनि इसोरनि बोसोनखौ नायोमोन खोनासङोमोन नाथाय दालाय सोर साबैसेया खोनासङो सोर साबैसेया नायो सोर साबैसे बिमा बिफाफोरा दिनै आरज खालामनायाव गोसो होयो
बाइबेल फरायनायाव गोसो होदों, गिर्जा थांनायाव गोसो होदों, गासिबो दिनै गावनि खामानियावसो बेस्थ', गासिबो दिनै थाखा फैसा खामायनायाव धोन सम्पति आरजिनायावसो बेस्थ'। फिसालाया फिसाजोआ माबादि दं, बाइबेल फरायदोंना फरायाखै, आरज खालामदोंना खालामाखै, गिर्जा थांदोंना थाङाखै, खबरानो गैया। खायफाबा फिसालायाव दाबसेयाव, फिसाजोआ दाबसेयाव, बिमा बिफाया दाबसेयाव, खायफाबा बिमाया अबेबा दाबसे जायगायाव खामानि मावहैदों, बिफाया दाबसे जायगायाव खामानि मावहैदों, गथ' गथाया थायो दाबसे जायगायाव। माबादि दिनै बेफोर गथ'फोरा सोलोंथाइखौ मोनगासिनो? माबादि दिनै बेफोरबादि बिमा बिफाफोरा गथ'फोरखौ फोरोंगासिनो? बेनिखायनो बोसोनाव बुंदों, सोलोंनो हानाय जाफुनाय समावनो गावनि गथ'फोरखौ फोरोंदो। आरो बिनि उनाव जोबोद मोजाङै बुंदों, नोङो फोरोङाब्ला गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन। फोरोङाब्ला मा जागोन होननानै बुंदों? नस्थ' खालामनानै लानाय जागोन। गाबबाय था हर सान, दिखार नांबाय था, खाफाल हमबाय था, दुखु जाबाय था, हांमा सुरबाय था, सिन्थाबाय था फिसाला फिसाजोखौ लानानै। नोंनि थाखायसो जादों, नोंनि आखलनि थाखायसो, नोंसिनि फोरोंथाइखौ होनाय, नोंसिनि सोलोंथाइखौ होनायनि गेजेरजोंसो जादों। जि समाव जि सोलोंथाइखौ होनांगौ, जि समाव जि फोरोंथाइखौ होनांगौ गैया। माहाजोनखाय, धोनिखाय, थाखा फैसा गोनांखाय, सम्पति गोनांखाय नांगौबानो गोसोबानो बिनाय मानि होदों, गारि मथरनो, दामि मबाइलनो, थाखा फैसानो। ओमफ्राय फिसालाया फिसाजोआ नंनायनि नङिनि बेलासि जाबानो लोगोफोरजों ब्लद ब्लद बाहेराव थांबाय थायो, लोंहैयो, सोबहैयो, जाहैयो, मिथिगौ। अब्लाबो नोङो सोलोंथाइखौ होनो हायाखै। गोसो जायो बुंनो रायनो, गोसो जायो बाइबेल फरायहोनो, गोसो जायो मोजां जाहोनो, गोसो जायो गिर्जा थांहोनो, गिर्जा थांजानायखौ लुबैयो, पुलपिटाव गसंनानै बाथ्रा बुंनायखौ लुबैयो, बाइबेल फरायजानो लुगैयो, मानसिफोरनि सिगाङाव मोसानानै मेथाइ रोजाबनानै इसोरखौ बाख्नायजानो लुबैयो। नाथाय गोसो सिङाव दाहा लानाङो, गोसो सिङाव हांमा सुरनानै थानाङो। बिकज वाइ? बेनो जाहैबाय नोंनि गोरोन्थिनि थाखाय। थाखानि सायाव गथ' गथायखौ फेदेरनायनि थाखाय, गावनि रोंगौथिनि सायाव, गावनि धोन सम्पतिनि सायाव गथ' गथायखौ फेदेरनायनि थाखाय। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर, बे इसोरनि बोसोननि गोनांथिया बेमार जाबाल' नङा। बे आरजआ फिसाला फिसाजोआ गाज्रि जाबाल' गोनांथि आरज नङा। मोजां थानाय समावनो मोजां सोलोंथाइखौ नोङो होखा, मोजां शिक्षाखौ नोङो होखा। नङाब्ला गाबनांगोन, हांमा सुरनांगोन,